गिबियावनो BM निउज आरो बर' खौरां नायगिरिसिम जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि जानानै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोङो कंग्रेसआ 7टा समष्टि, बे 7टा समष्टियाव जोङो केन्डिडेटखौ होनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो 7टा समष्टियावबो जोङो 6टा समष्टिया देरहानायनि पजिशनाव फैगासिनो दङ। जोङो 7टा समष्टियावबो दिनैहाय जोङो रेसपन्सबो मोनगासिनो दङ। जोङो बर'नि रेसपन्सबो मोनगासिनो दङ, आदिबासिनि रेसपन्स मोनगासिनो दङ, मुस्लिमफोरनि रेसपन्स मोनगासिनो दङ। जोङो जोंनि केलकुलेसनाव जोङो 7टा समष्टियाव जोङो देरहानायनि 6टा समष्टिखौ जोङो केलकुलेट खालामनानै जोङो मोननो हाबाय। दा गोबां पलिटिकेल पार्टिफोरा जेरै BPF, UPPLआ सानना दंमोन कंग्रेसआ BTCआव फेक्टर नङा होननानै सानगासिनो दङ आरो सानदोंबो बिसोरो। दा दिनै बिसोरो जोंनि कंग्रेस दलखौ इजि भाबै लागासिनो दङ, किन्तु कंग्रेसआ बेसेबां शक्तिशाली जागासिनो दं बिथांमोना दिनै आन्दाज मोनाखै। दा बेनिखायनो जोङो कंग्रेसआ दिनै मोजाङै केम्पिं खालामगासिनो दङ आरो मोजां भाबै दिनै पाब्लिकफोरनि रेसपन्स मोनगासिनो दङ। दिनै कंग्रेस होनाय मानि BPF जेननाय। दिनै 17 बोसोरा कंग्रेसआ केन्डिडेट होआखैमोन आरो 17 बोसोराव कंग्रेसनि सापर्टारफोर बिथांमोना BPFनो भट होगासिनो दंमोन। दिनै कंग्रेस ओंखारनायजों लोगोसे कंग्रेसफोरा केन्डिडेट होनायजों लोगोसे दिनै गोबां पाब्लिकफोरा कंग्रेसखौ नागिरनानै फैगासिनो दङ। दा जोङो जोंनि 7टा समष्टियाव, चिरां डिस्ट्रिक्टआव 7टा समष्टियाव 6टा समष्टियानो देरहानायनि लाइनाव फैगासिनो दङ। जोङो माने खाबथां भाबै जोङो बुंनो हायो। आरो जे जायगायाव मुस्लिम मेजरिटि दं बेयाव कंग्रेसआ देरहागोन। आरो जोङो नुनो मोनबावो जोङो बाक्सायावबो जोङो देरहानायनि जोङो पजिशनखौ नुगासिनो दङ। आरो जोङो बे अदालगुरि समष्टियावबो डिस्ट्रिक्टआवबो जोङो मोनब्रै सिमाखौ दा देरहागासिनो दं। दा जोंहा 12टानिफ्राय 13टासिमा जोङो जोंनि केलकुलेसनाव फैगासिनो दं आरो देरहानायखौ जोङो नुनो मोनदों। दा आङो चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि नेहाथारि आरो 13 चिरां समष्टिनि आङो केन्डिडेट दाबिदार जानानै दङ। दा 13 चिरां हिसाबै मोनसे जोंहा देरहानायनि अंकआ फैगासिनो दङ। जेरै जोङो 13 चिराङाव मुस्लिम भटआ 8,000 दङ। दा मुस्लिम भटखौ लानानै जोङो एसे केलकुलेसन खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो बेंगलि भट जोङो बेंगलि भटखौबो जोङो केम्पिं खालामगासिनो दङ। बिथांमोननि जायगायाव जोङो हाबगासिनो दङ। दा बिथांमोनाबो बे बाराव कंग्रेसखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोना खुगासिदों। आरो जोंनि 13 चिराङाव मथा-मथि 14,000सिम भट दङ बिसोरो। दा बेखौ लानानै जोङो खमैब्लाबो जोङो 3,000सो भटखौ जोङो मोनगोन। दा बिथांमोना गावबागाव खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांमोना गावबागाव केलकुलेसनखौ खालामगासिनो दं। किन्तु बे बाराव बर'नि भटआथ' गावजोबगोन। जेरै UPPLआबो मोनगोन एसे, अल्टारनेटिभ पार्टियाबो मोनगोन एसे, BPF मोनगोन एसे, कंग्रेसआबो मोनगोन। दा 19-20 जागोन आरोखि बर'नि भटआ। BPFआ सोरबा एसे बारा मोननो हागौ, सोरबा एसे खम मोननो हागौ, बेबायदि जागोन 19-20 जागोन। दा जोङो कंग्रेस हिसाबै जोङो बर'नि भटखौबो जोङो गोबां मोनगासिनो दङ। जोङो बबे मोनसे खोथाया नोंथांनि समष्टियाव फेक्टर जाना? जोङो फेक्टरखौथ' जोङो BPFखौबो नुवाखै, जों UPPLखौबो नुवाखै।
खारन जोङो बिजेपिखौल' नुदों जोङो एसे फेक्टर हिसाबै खिन्थु जोङो अल्टारनेटिभ पार्टि हक बिपिएफ हक इउपिपिएल जोंनि थाखाय फेक्टर नङा कंग्रेसनि थाखाय जोङो कंग्रेस दोला केन्डिडेट होआखैमोन बेनिखायनो बिपिएफ दोला मुस्लिमनि भट लानानै आदिबासिनि भट लानानै बिथांमोना देरहागासिनो दंमोन खिन्थु बे बाराव बिथांमोना मुस्लिमफोरनि भट मोना आरो आदिबासिफोरनिबो भट मोना बेनिखायनो बिथांमोना बे बाराव देरहानायनि सुबिदा गैया इउपिपिएलआबो थांनाय टार्म्सआवबो बिथांमोना जेनदों बे बारावबो बिथांमोना खाथांनि जोङो जेनगोनखौ जोङो नुनो मोनदों आरो गावसिनि खुगानिफ्रायनो बुंनानै लाबाय दे बे बाराव जोंहा देरहानायनि चान्स दंना गैया होननानै डाउट खालामदों आरोखि बिथांमोना आरो बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो खोनानो मोनगासिनो दङ बे बाराव जोङो बेवहाय जेनगोन होननानै खारन थांनाय बारावबो बिपिएफआसो देरहामोन नालाय खिन्थु दाथ' बिथांमोना आरो देरहानायनि चान्स गैसिना दा बेखौ लानानै बिथांमोना बहुद डाउट जागासिनो दं आरोखि হয় মই ৰাকিব আলী আহমেদ চিৰাং জিলা কংগ্ৰেছ কমিটিৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট প্ৰথমে মই সংবাদ মাধ্যমক মই নমস্কাৰ জনাইছোঁ মই এই আমাৰ 15 নং কাজলগাঁৱত আমাৰ MCLA পানীৰাম বৰ্মন কোনো উন্নতি কৰা নাই তেখেত BTCৰ স্পিকাৰ আছিল স্পিকাৰ থাকোঁতে কোনো ডেভেলপমেণ্ট কৰিব পৰা নাই আৰু আমাৰ আগৰ ৰণগৌৰা আছিল 5 বছৰ এতিয়া বৰ্তমান ৰাজ্যসভাৰ MP হৈ আছে তেখেতেও কোনো ধৰণৰ ডেভেলপমেণ্ট আজিলৈকে কৰিব পৰা নাই আমি আমাৰ কংগ্ৰেছ দল আহিলে আমাৰ বিটিআৰত কংগ্ৰেছ দল আহিলে আমি বহুত ডেভেলপমেণ্ট কৰিব পাৰিম আৰু আমাৰ কংগ্ৰেছত ইমান হিন্দু মুছলমানৰ কোনো ৰাজনীতি নাই বিজেপিয়ে খালি হিন্দু লৈ ৰাজনীতি কৰে ইউপিপিএল বড়ো লৈ ৰাজনীতি কৰে বিপিএফ বড়ো লৈ ৰাজনীতি কৰে কিন্তু আমাৰ কংগ্ৰেছ তেনেকুৱা নকৰে আমাৰ সকলো ধৰ্মৰ কাৰণে ৰাজনীতি কৰে এইকাৰণে আমি 15 নম্বৰ কাজলগাঁৱত আমি জিকিম বুলি মই আশাবাদী আৰু আপোনালোকে জানে বড়ো আৰু মুছলিম সমান ভোটাৰ আছে গতিকে নিৰ্ণয় ভূমিকাটো মুছলিমে ল'ব আৰু কংগ্ৰেছত মুছলমান মানুহে আপোনালোকে ভালকৈ জানে ভাল পায় গতিকে 20,000 যদি আমি 60% ভোটো পাওঁ আমি কাজলগাঁৱত জয়ী হ'ম বুলি আশা ৰাখিছোঁ মই